खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय 9 आगस्ट खालि नोंथांमोना गासैबो मिथिगौ आरजिकर हस्पिटालाव बेयाव सासे ट्रेनी डक्टरनि गोथैसो मोनो आरो बै गोथैसोनि खाथियाव गंसे ब्लुटुथ दंमोन आरो बै ब्लुटुथआ सन्जय रायनिमोन मानोना बै सन्जय रायनि मबाइलजों बियो कानेक्ट जायोमोन आरो बेफोर एभिडेन्सनिफ्रायनो बै सन्जय रायखौ दायनिगिरि होननानै बेखौनो मेन दायनिगिरि होननानै दा कर्टआव लांलाय लाबलाय खालामगासिनो दङ बिनि सायाव केसा सलायगासिनो दङ बिहालागै नोंथांमोना गासैबो मिथिगौ नाथाय समबार खालि बै सन्जय रायखौ जेब्ला कर्टनिफ्राय रिटार्न लाबोनाय समाव बियो बै जि पुलिसनि भेनमोन बै भेननि खिरखिखैजा बियो होख्राव होख्राव बुंहरो जेब्ला माने मिडियानि सासे मानसिया बिनिथिं केमेरा खालामनानै आरो बिनिथिं माइकखौ हरोमोन जे नोंथाङा माबाफोर बुंनो नागिरदों नामा बिदि चान्स मोननाय लोगो लोगो बियो खिरखिखैजा होख्राव होख्राव बुङो जे आंखौ फासायनो गिदो आंखौ गासैबो लोगो नांनानै फासायदो आंनि बाथ्रा फंसेबो रावबो खोनासङा आं दायनिगिरि नङा आंखौ प्लेन खालामनानै आंखौ गासैबो फासायदो होननानै दा बे बाथ्राया गासै भारत हादोरावनो भाइरेल जाजोबदो आरो लोगोसे दा गोबां कुवेश्चन फैनानै नुजाफैदो मानोना कलकातानि जि पुलिस बिथांमोनाबो बै सन्जय रायखौनो मेन जि दायनिगिरि होननानै बिनि गासै एभिडेन्सफोरखौ गासै प्रुफफोरखौ बिनि एभिडेन्सखौ रेडि खालामजोबो आरो थिग बिदिनो सिबिआइ फोराबो बिखौनो मेन दायनिगिरि होननानै दा पुलिसफोरा जाथो बा सिबिआइ फोरा जाथो गासिबो लोगो नांनानै बेखौ कर्टआव लांलाय लाबलाय खालामगासिनो दङ दा खोथाया जाहैबाय जुदि बियो दायनिगिरिबा आरो बियो जुदि गावनि दायखौ गनायनानै लादोबाथाय दिनै खिरखि सिंनिफ्रायनो माने गारि सिंनिफ्रायनो खिरखिखैजा बियो मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंखो बे जाबाय गेदेर कुवेश्चन फैनानै मोनफैयो दा मानोना कर्टफोरावबो गोबां बिदि कुवेश्चन सोंनाय जायो बै दायनिगिरिखौबो जे नों दायनिगिरि नों खामानिखौ मावदोंना मावाखै बेफोरबायदि आरो बेयो कर्टआव सिगांथ' गनायनानै लादोंमोन जे आंनो मावदो गासै दायाबो आंनि नाथाय दा जेरैदि बिनि केसा माने क्लज जाहां जाहां जाबाय दङ एसेबां माने बिहा गोसो सिङाव गिनाय फैदो ना नोंमारगोसो बिखौ सोरबा फासायमारदो बेफोर जाबाय गोबां कुवेश्चन आरो लोगोसे जि बिनि खानाय आरो लोगोसे ब्लुटुथ आरो बिनि जि सिमेन्स बेफोरखौ बै गोथैसोनि खाथियाव मोननाय आरो बिनि गासै DNA टेस्टफोरखौबो सब बै सन्जय रायजों मेट्स जादों गतिके बिदि मेट्स जानायनि उनाव आरो मा थाबावनो बिहा दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदो जे गावा दायनिगिरि नङा होननानै गतिके गोबां कुवेश्चन आरो बे केसनि भिडिअ आं सिगां गोबां लाबोदोंमोन मानोना सानफ्रोमबो गोदान गोदान आपडेट जाबाय दंमोन नाथाय दा आं लाबाखै बे भिडिअखौ मानोना बिहा आपडेट होननाय आरो लोगोसे बिसोरनि जि सिङै जि केसा सलायगासिनो दङ बेफोरखौ रावखौबो मिथिहोआखै आरो रावनोबो जनायाखै मा जाखो सानफ्रोमबो मा आपडेट जाबाय दङ बेखौ रावनोबो जनायाखै बिनि थाखायनो आंबो बे भिडिअखौ लाबोनो गारदोंमोन नाथाय बे समबारखालि बियो जेरै बुंदो बै बुंनायखाय आङो दिनै बे भिडिअखौ बानायफिनबाय बाखि जेबो गैथ'आ नोंथांमोना मिथिगौ जोंनि इन्डियानि जि रुल्स लासै लासै जागोन बोसोरसेबो जानो हानाय बोसोरनैबो जानो हानाय साजाया मोनगोन दायनिगिरिया आरो गलांनोबो हागोन जेबो गेरेन्टि गैया जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।